Baiknya गिबियावनो एज ए ब्लग फरायगोन थाबाय जों दा गोदान शुट खालामनो थांदों आरोना थांनायाव भिडिअखौ गोरलै रां खामायनाय एपिसड 3 जारा बाहारनि जाहार बोराय गिनायानो नै गिनाया जंगल बारी है oh my god दंफांफोरा लादो र' शिव मन्दिर बे नै मन्दिर इयो शिवना गणेश दंफांफोरा बा ओइ रे ब्राउना फैदों जायगाया बिराद जारबारि नै ब्रा खुलुमबाय र' आं गस्ला गानाखै गस्ला गानरोनि आङो गानदो नै सासे गस्ला गानखानाय हेलौ माइसार दं गासिबो माइसि जारबारि नै लासिगोन बाथांल' साइज बादायजों माथां रियासल होदो रियासल गावनियाथ' बादखौनो बियो मावनायाथ' बाद गावनाय मावनायसो ना मावनायसो मावनाय नङा मावनायसोलै रियासल बायदोंसो रियासल दा सेरनायावनो मावनायाथ' बाद गोरलै रां खामायनाय पार्ट 3 guys जोंना नै जाबाय लासिना सुटिं ini तामुला मोना गोरलै रां खामायनाय पार्ट 3 जोंहा दा खारलांबाय बिसोरो बिदि खारो हेलौ लोगोफोर माबोरै दं नै जोंहा गोरलै रां खामायनाय एपिसड 3 नि शुट जागासिनो दिनै पास माने दासो स्टार्ट खालामदों बेनिफ्राय नोंथांमोना दा नायथ'दो आं दा होनथ'ला माने उनाव होनगोन शुटिं लादो बिथाङा सोलोंनांनो Iya, woi, suat celah masa kat, woi. Look selfie biar leh, bisa sudah nak ya. Nggak gede lagi, nah orang. Deh. Woi, celah suat masa kat tuh. Panas lanjut deh. Next deh. Deh, Pipin. Sonda. Masa aku tuh. Hello guys. Saya bicara cycle na cycle. Magada suruh nih. Iya warna guna bapak. Saya sini nara. Tiada sini. Sini apa ya? Koram kau dua nang kagak? Koran video nomor 9. Jadi, action. Berai cipu aja misalnya nih. Kan dia jalan gini sih. Buria lebih jauh ya. Gimana sudah? Gimana satu suara? Benar buria. Ini dia mau lander jat mapannya barsam nang nih dia mau. Selama Chinese nih mandiri. Tim ini kemudian ukanan beragam lele jare. Dah jangan lana saya baru. Dia mau dia barsam nang itu aja aja. Pasti barsam nang hasil sudah. Lebih leh. Dia solo deh. Oh, dia solo deh. Mana ya? Goerलै रां खामायनाय ना? गोरलै रां खामायनाय एपिसड 3. Putus ada. Riasol.
Mana ada dua lagi kan sih? जाबाय lagi naंगौ सेन्देलखौ दोनखाबाबो जायो ओइ दोननांला दहाय बारबायना Dua barlai muka sebayu. दे Ibu nggak ada. सेन्देलखौ आखायाव लानानै ओरै खालामलायलै Sendalku ribu kulayu. दे ready Konsen jangan hindu. फैसिगोन बिसोरो 1 2 3 go action deh खारबो Goblok ah. Ơi, nó xin là con thật đấy này. Xin là cái dọn tiền đàn này. Đây này, xin là phải đi cái dọn này xin là này. Đó. Bà vừa rồi. Bố không khai túi khát ná. Xin là cái dọn này xin là này. Udah rudang kalian nih berapa real kalah oh nggak matu bah terus bah tali teng matan kau nanti bah urut sih be oh sana kang sana aku lebih bilai थोड़ा sih Selang lele, wow. Good wow. Good kenal dulu. सारस्लांबाय जोब्बाय आरो ना इयाव सदाय दिन Jawa jawa. सुदा जोब्बाय जोंना नै थांसिगोन दा न' बेलेगाव लायसिगोन आरो ना दैया बारजुमनाय सुदा जोब्बाय ओमफ्राय दा बेलेगाव लायसिगोन नोंथांमोन नायबाय थादो गोरलै रां खामायनाय एपिसड 3 थाबनो नुनो मोनसिगोन गोलैथारा माने गोलैथार Bro, माबोरै कन्डिसना ओइ मोजां ब्र मोजां वाव जेन्टेल जेटेल ना औ मा ओमफ्राय नोंना रला बोरै ना एबार रलांना बुस्थुआ एसे हिप हपनि माने हिप हपनि ओमफ्राय ये फंबाय सासे जेनेबा नोंखौनो लानो नागिरदों नालाय नों लोंबाय रेडिअ दामनानै दुखुनि मेथाइजों माने नोङो लोंबाय थागोन ओमफ्राय जोङो जथिसांजों माने हिप हप मोनफैगोन आरो ओमफ्राय बा देनायफोरा नायलाय बरिया गोजोन थाबाय ब्रनिसिम दे नायनो थारसै सुटखौ दे हिप हप ड्रेसफोर हाय बोलो नै जोंहा एसे माने लामायाव लानो नागिरदों इना जायाखै खोमा लंपेन्टआ बोखोबायदों बेस्रा बेल गाननायदि बेल ब्र बहा लानो सानदों येन लानो सानदों येन लानो नागिरदों जोङो ड्रेसाथ' रेन्डार हिप हपसोखा हिप हप गोदोनि राजिबमोन ओमफ्राय सोर दंमोन दिलिप माने फुरानाखौ बोखांनो नागिरदों जोङो माने राजुनि माबाफोर जायो नामा? हा राजुनि जेबो जायास' आबैयासो जायो बेल गानदो नै बायदि गानो बेल गाननायखौ नायनिखौ देखायनाय बेल गाननायखौ दाखौ नायब्रा आरो नाहर एक्टर बाबु जा एक्टर इयो एक्टर दाखुआव दं इयो गान्जा फाग्लानि सेकेन्ड एक्टर बयलार दखाननि हेलमेट गानासो थाङो आल्ट्रा मडेल नै दा बयलार महेसता बयलार जानांदो बिथाङा जोंना नै बयलार दंना खोमा दङ नै इसेल'सै नै नै एक्सन दे Hip hop roll. 1 2 3 go Sunday. Rồi đi. Yo, this. Mai đi phục là này. Cái này đưa mà đây. Pani type. Này sao cái này? Yang bang. Ai, जोंना दा लाबाय दं शुटिंखौ नै बिथांमोना गरमथार साथामदां आरोना लाबाय दं ओइ फुबा जोंनाथ' सप्तानैनि जाखाबाय जाखाबाय मा वइस खाम बुहुद गरम नोंथांमोन नै पानि गरमथार ओरै नै
दा जों मानेखे शुटिंखौ जेनेबा दहायथ' लाबायमोन ओमफ्राय दा एबार हिपहपनि एसे दा नोंथां मावनायाव थादों माखै मिदों माखै मिदों नुगासिनो दं दहाय एब्र'खौसो लागासिनो दं गाज्रि बुस्थु बिजा लाबाय थाब्रा ब्र' मावबाय थाबानो जाबाय मिनिनो मानो इसोरखो थाखाखौ मोनबाबो जानला बायनो हाया र' होनबानो जाबाय 1 2 3 go action deh जाखाबाबो जानला मा वइस काट थाखाबाबो मोनबाबो जानला बाहायना एसे सेफटि सोलिनांगोन बेफोरबायदि मौकाखौ मोनबाय थायाना ओइ नुबाय दं आं नों डायलगखौ होना दे बाना माबागोन थाबायनो एसे ए जाखाबायना जाखाबाबो जानला माला बाहायजाया र' खंखाय फाय बेफोरबायदि मौकाया फैबाय थायाना एसे सेफटि सोलिनांगोन नांगोन ना नोंनाथ' नांगौ र' काट आं रेडि नोंनाथ' नांगौ र' जायाखै काट नोंनाथ' नांगौ र' बेखौथ' जों दा लकेल सोलोंनो नागिरदों ना बेखौथ' जों दा लकेल सोलों मा लोंनो ओरै बाजाय दलर लोंनोसै खोमा दलरनाव थौ गाइस जों मानेखे एसे लोंनाय लानो नागिरदों लोंनाय शट ब्र' दा जों एसे लोंनाय शट लानो आरोना नोंथांमोना लेंथाबानो जाबाय शुटिंखौ जोंना मानेखे जोबसिगोन ओरैनो मोननैसो लानानै दोनथ'सिगोन आरोना गाबोन लानानैसै गाबोननि नेक्स्ट भिडिअ नायनो थाखाय रेडि जाना था नोंथांमोना केस सुदा जोब्बायना ओइ साइकेल सलायदो साइकेल गोबाव दिन सलायबाय साइकेल मानेखे इयाव एसे लोंनायनि सुट लाना फैबाय ओमफ्राय दा मोनसे गारि सलायनाय सुट लानो आरोना माबाजों खंखायजों माबानि मा होनो गोलाव मुवा इसान जायखिया दा जों थांबाय दं गारि ससेनिफ्राय गारि लांसै मानेखे साइकेल न'आव दोनलांसै इसानाव ओमफ्राय गारि लांसै आरोना हिर' हन्डा गारियाबो मालायनि दा नोंथाङा नायनानै थादों गाइस जों मानेखे इयाव आरोना ओरैजा मानेखे इसोरनि बाइक सलायनो लानो नागिरदों जोङो नोंथांमोना नायनानै थाबानो जाबाय ओरैजाय जोंनिया मा जादों मानेखे इयाव बाइक सलायनो लानो नागिरदों आरोना खानाया फैबाय थायो बार जोंनि बाइक डिस्टार्ब होयो ओमफ्राय नै बाइक सलायनानै लादोंसो मानेखे बाइक सलायनाय इसोर मानेखे हिर'नो बाइक सलायो आरोना नोंथांमोना नायनानै थाबानो जाबाय बाइक सलायनायखौ ओमफ्राय दा जों नै आं गारि बोथोर Lektai tel ketan mau dia. Senar kena. Benar ale. Kartu bra. Nuh, nar kalah sosje. Amboy ini benar kan mengkasihan. Kau solai dah, ang start dulu bawa bra. Oi, nar di. Karena lese. Saya lecok. Ini tayo. Ini mana ni? So nak kalau aku ini, boy ini tu kan mengkasihan tu. Boy, dulu kan lebih baik. Jangan deh. So जोंना सुदा जोब्बाय जों दा न'आव थांसै जों दा न'आव थांसै आरोना नै आदा सनजय दं बाइकजों लांसै बाइकआव गाखोबाय नै आं नोंथांमोना दिनैनि मेकिं भिडिअखौ मारै मोन्दों कमेन्टआव खालामबानो जाबाय लोगोसे चेनेला गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला गाबोननि नेक्स्ट मेकिंखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन दा नोंथांमोना थाथ'लायदो आरोना दा जों न'आव थांसै बाय बाय गाबोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय थांबाय माबा मोनसे बुंना होदो एसे शुटिंनि बागै शुटिंआथ' दा मोजाङै सोलिगासिनो ओमफ्राय सान्दुं गोसा बिराद खस्थ' मोनदों ओमफ्राय ओरैनो दा सान्दुं एसे थाङो होननानै दा लानोसै माने बेलासिनि दं इयाव माने गार्लफ्रेन्डजों माने बयफ्रेन्डजों नांलायनाय सनदन फंबायनि आदसा माने खोथा इयाव लानो नागिरदों ओमफ्राय दा जायगाखौ मोजां मोनबाय नालाय बेयावनो लानोसै गोरलै रां खामायनाय एपिसड 3 ओमफ्राय गाबोनबो लागोन नालाय गाबोनबो नुगोन नोंथांमोना जों नोंसोरनो खोन्थागोन बेनिफ्राय साननै बा सानथाम थानानैनो जों भिडिअखौ हगारनाय जागोन आरो भिडिअआ एबार माबायदि जागोन बायदि भिडिअखौथ' बुहुत मोजां जागोन बायदि मोनदों माने मोजां जागोन ना पानि जागोन माने कमेडि ओमफ्राय आरो अल्ड स्टाइल माने एकदम हिर' हन्डा सालायनाय दं
गाननाय ड्रेसफ्राबो टेन्जार माने नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअआ माबायदि जादों आरो मोजां जागोन जायाखै बेफोरखौ आरो भिडिअखौ जों माबायदि सिस्टेम बानायनांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना माबायदि लुगैयो माने बिदिखौनो खालामगोन भिडिअखौ जों बिदिखौनो खालामगोन माने जोंना जतिस ब्र'आ बुंदों माने नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर जों माबायदि भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोन खावलायनाय बायदिनो नोंथांमोन लुबैनाय बायदिनो जों भिडिअखौ लाबोगोन नोंथांमोना जायफोर बिथांमोनाथ' जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोना जोंनाव कमेन्ट खालामखायोआनो बिदिनो अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय जोंनि भिडिअखौनो नायबाय थागोन होननानै आसा खालामनाय थाबाय